फोथायफैनो थाखाय बिसना होदों आलफनस फिसा आं फोथायो नों थारैनो जोंनि साफ्रोमनि थाखाय बिसना होगोन दिनै बे जायगायाव गोबां सुबुंफ्रा माखासे दानफ्रामो 13 तारिखआव फैनानै गुदि फेमिलि सेन्टाराव फैनायनि गेजेरजों आरोबाव नैबे मांखनसेलावबो नोंनियाव फैनानै गोबां फोथायनायजों नोंनियाव बिबारखौ गथायफैयो आरो गथायफैयो बे जायगायाव गाव गावनि थांखिफोरखौ लानानै नखरनि जेंनाफोरखौ लानानै आरो बे हाफोरखौ लाना थाङो बेनिखायनो दिनै गोबांथार मानसिफ्रा जेरै जल मन्दिराव जेरै बै समाव बिसोरनि फबनाय हाफोरखौ लाना फैयो गोथारफोरनि फबनाय हाफोरखौ लाना फैयो आरो जायफ्रा फोथायनानै बेबायदिनो गाव गावनि थांखियाव बेबायदिनो बेराम आरो सेनारिफोरनिफ्राय बारग'लाङो दिनै जोङो बेबायदिनो फोथायो बेनिखायनो जाय हानि गेजेरजों नोंनि फबनाय बे हाखौ लानानै लांनायफ्रा गोबां समानथ' गावनि टेस्टिमनि होनायजों जों नुनो मोनबाय मिथिनो मोनबाय बेखायनो दिनै जोंहा फोथायनाय फैनानै नोंनि खाथियाव फैदों गासैनि थाखाय बिनादै बेखौ बिबाय जेनेबा खांग्राफोर बिदिनो मुङै खुलुमबाय नैरोजा नैजिद' मायथाइयाव मोजाङैनो मोजां जोंनि जिउआ आवगायलांबाय थाथों जोंनि न'खर जोंनि गामि जोंनि पारिस जोंनि मण्डलिफ्रा गिनांगौ खैफोदनिफ्राय बांग्रि मावनाय सारन्थाइ गावनाय अर खामनाय जिबौ सौनाय सुनामि जानाय गाज्रि बेमारफोरनिफ्राय बायख' जानानै जोंनि मोनफ्रोमबो न'खरफ्रा गामिफ्रा हादरा गोजोन जाथों अ जिसु जोंनि रायजोखौ गोजोन रायजो होदो अनलायनायनि रायजो होदो हालेलुया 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 जिसु हालेलुया जिसु हालेलुया भिडिअ लानायाव माबा खालामनो आखाइ खरै खालाम देरहानाय इसु खृष्टआव जेरै लादों नालाय बेखौ लानानै बिदि खालामदो इसुआ बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारिमा बाखनाय जाथों हालेलुया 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 जिसु हालेलुया जिसु हालेलुया जिसु हालेलुया अ जिसु जों नोंनियाव आरज खालामो जोंनि बिदा फंबायफोर जोंनि फिसाफोर थैनानै थांनायफोरनि जिउआ नोंनि रायजोआव सुसंग्रा अननिफ्राय बायख' जानानै सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोननाय बायदि हालेलुया हालेलुया अ आलफनसा जोंनि थाखाय बिसना होदो दिनै जोङो नोंनि मांखरसालियाव जों बिसना गाबथ'नो थाखाय नोंनियाव हेफाजाब खावलायफैदों जोंनि बिनायखौ जिसुनियाव बिनानै होदो हालेलुया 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 निफ्राय मानसिया हारसिं आलासि मानसिया बे हादरा सारिनायनिफ्राय मानसिया हारसिं आलासि मानसिया बे हादरा रंजाब्लाबो दसेल' बे हादरा रंजाब्लाबो दसेल' बे हादरा बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो दे जों ओंखारलांनोसै आरो बेयाव एसे जोङो लाखानो
आरो बे सारे गोथां आमोन सोरगोआव थानाय गोथां आफा सोर दिनैनि साना नोंनि गेदेर अननाय आरो बोर गोनां मानोना नैबे 2026 मायथाइनि 13 खालार बे जानुवारियाव जों फोरबो नोंनि गेदेर अननायजों नखरसे बायदि जानानै जों ज्योति प्राइमेसि बे सेन्टाराव आरजनि गेजेरजों फोजोबनानै दिनै जोंनि अदालगुरि टाउन खाथि मन्दिरनि बे मांखरसालियाव आरो ज' जाफैनो बे खाबुखौ नों जोंनो होनायनि थाखाय फोरबो दिनै जोङो फोरबो नैबे 2023 मायथाइनि 4 एप्रिलाव जाय आलफनस बर' नार्जारिया बे रुंसारि जालांदोंमोन आरो बे रुंसारि जालांनाय आलफनसनि मांखरसालियाव दिनै गोबां सुबुंफ्रा गाव गावनि फोथायनायजों दिनै बिनियाव बिसनायखौ मिजिं थिनानै फैदों मानोना फोरबो बे हादराव जेरै जों गावजों गाव बिसलायो सोरबा फोरोंगिरि सोरबा पास्टर सोरबा फादार सोरबा सिस्टार सोरबा काटेकिस एबा प्रस्तारफोरनि गेजेराव जेरै जोङो आंनि थाखाय बियो आंनि थाखाय बिसनाय जेरै जोङो गावजों गाव जेरै बिसलायनो खावलायो बेबायदिनो फोरबो सोरगोआव थानाय जाय गोथारफोर सोरगोआव थानाय जाय आरफफोर बिसोरनो थाखाय जों खावलायो नाथाय आलफनसाखौ जों गोथार होननानै मालाबाबो जोङो रावबो दिनैसिम फोसावाखै एबा बुङाखै नाथाय बे मोनसे हांखो एबा साइन मानोना थैनानै थांनाय जायफोर बिदा फंबायफ्रा इसोरनि रायजोआव सहैयोब्ला गोथार जानायनि सिगांनो बिसोरनियाव बिसनाय जेरै मादार टेरेसानाव बिनानै जाय मनिका बिस्राया टिउमार बेमारनिफ्राय बियो सोखाजानायखौ मोन्दों जाय गोथार होननानै मादार टेरेसाखौ फोसावाखैमोन आरो बे मनिका बिस्राया बिनि मांखरसालियाव बिनानै जेरै बिनि टिउमार बेमार हामनायनि गेजेरजों उनावहाय बेबायदिनो गेदेर इसोरनि अननायजों गोथार पबनिसिम सहैनानै सानसे समाव जोंनि मादार टेरेसा गोथार सोमोगोनां मावनाय महिमाखौ मोननानै बिनि मांखरसालियाव बिनानै जेरै जोंहा फोथायनाय दं सानसे समाव गोबां जोंनि थैना थानाय आइ आफा बिदा फंबायफ्राबो नों आरो आं बयनिबो बिसनायजों सोरगोआव जायगा मोननानै बियो सानसे समाव गोथार हिसाबै फोसावजागोन बे गेदेर खाबुखौ लानानै अ आलफनसा फिसा दिनै जों बे जायगायाव नोंनि खाथियाव बिसना गाबसननो थाखाय खावलायफैदों गोबां फोथायारिफोर केन्डेल सावनानै आखाइ खबजानानै हान्थु खरायनानै गाव गावनि थांखिखौ लानानै नों फिसानाव बिसना गाबसननो थाखाय खावलायफैदों जों फोथाय फिसा नोङो थारैनो इसोरजों लोगोसे दं आरो इसोरजों लोगोसे थानाय जायफोरनि जिउमाफ्रा सोरगोआव दङब्ला बिनि बिनायखौ इसोरा मालाबाबो फेलें खालामा दे फिसा नों अननानै सोरगोआव थानानै बे दुखुथिया जायफ्रा गोबां नखराव जेंनाफोर दं दुखु जेंनाफोर दं गाबनाय बेनिखायनो फोरबोआबो जेरै माथाइ नेग्रा दासोमनाय ओइ मेंनाय आरो बिबान गेलेबानायफोर नों सोर आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायनो होगोन जेरै फोरबोआ जों गासै सुबुंफोरखौ गावनि लेंहरदों आरो बेबायदिनो गावनि मावनाय पापफोरखौ गावनि एंख्लायनानै गोसो गाबनो गोसो जोनो दे आलफनसा फिसा नोंबो सोरगोआव थानानै जोंनि थाखाय बिसना होदों बाहाय फैनाय गासैबो नोंनि बिमानै जानाय बिमायं जानाय बिमादै जानाय बिब' जानाय गासैखौबो नोङो बिसना होयोब्ला थारैनो बिसोरनि गासै दुखु जेंनाफ्रा फोरबोनि गेदेर अननायजों बिसोर बोखांजानायखौ मोनगोन दे आलफनसा जोंबो नोंनि थाखाय बिगोन नोङो जोबनाय गोजोननायखौ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोन्थों आरो लोगोसे बाय फब जानाय जोंनि गासै आइ आफा थैनायनि सिगां बिसोर गेदेर बाथ्रा खालाम बाप्तिस्मा मोनबाय आरो सानसे समाव जिसुआ फैफिननाय समाव बिसोर गोथां आरो गोथै बिसोर खालाम बिसोर सिखांफिनगोन बे गेदेर बाथ्रा खालामो जोङो दिनै बाय थैना थानायफोरनि थाखायबो जों बिगोन आरो बिसोरनि थाखाय दिनैजों लोगोसे आलफनसानि थाखाय जोङो गथायो जोबनाय गेजेरनायखौ आलफनसा बर' नार्जारिनो अफरबो नरंनि दरनिफ्राय गोजोननायाव थाथों जों बेनो सोर गासैनि फोथायखौ दाग्राफोर खांग्रा नोंनि लें आलिजों गासै पापखौ नागारदो बिसोर बिफ्लायबाय थाबाय बे नागारजानायखौ धोरोमया फैनो गोरा बेनिफ्राय मोननाय बायदि नों जोबथ्रा जासे गोथां जा हादा बेङो आलफनसा फिसा दिनै नोंनि खाथियाव फैदों फिसा जानो हागौ इसोरा नोंखौ लांग्रोबाय फिसा नोंनि बे मांखरसालियाव फैयोब्ला आंनि मेगनाव मोदै फैयो दिनै नोङो बे हादराव दंनाय मोनब्ला बे मोनसे साननाया फैयो बाबा होननानै गाबजिगौमोन मानो गाबजिगौमोन दिनै अब्लाबो जों आं फोथाय फिसा नोंनि दुखुथिया बिमा बिफा आरबाय थानाय गासैखौबो नों गावनि बिमा बिफाफोरबायदि साननानै गावनि बिमादै बिबथै बिदाफोर बायदि साननानै नों बिना होदो आलफनसा सम सम नोंनि बै सावगारिफोरखौ नोंनि गालांनाय मेम'रि सावगारिफोरखौ आं नायनानै गोरबोआव गावखाङो मोदै फैयो
अब्लाबो दिनै इसोरा हरबाय थाना लांफिनबाय दिनै बे गासै गेदेर बाथ्राखौ लानानै जिसु आइ मारियाम आरो गोथारफोर आंनि फिसा आलफनसाखौ बिसोर अरायसम जायगा लानानै आरो बिसोरो अरायसम जों बाहाय दुखुथिया फैनाय खर' गंग्लानाय बिनाय गासै दुखुथियाफोरनि थाखाय जायगा थानाय गासै आरफफोर गोथारफोर आइ मारियाम जिसु बिसोर अरायसम जोंनि थाखाय नायहरदो बे गेदेर बाथ्राखौ लानानै बिबाय जोंनि बाखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। दिनै बिसोरो गथायनाय बिदो आरो बेनिफ्राय बिसोरो बेखौ हाखौ लानानै होननानै उनाव जोबो गोबां दुखुथियाफोर जेरै होननानै आलफनसानि मांखालसालाव फैयोब्ला गोबां मानसिफ्रा गाबो हाया नैबेनिफ्रायसो बे बाला जाया गोबां मानसिफ्रा आलफनसाखौ गावनि फिसा बायदि सानोमोन गावनि बिनानावफोर बायदि सानोमोन जायनि थाखाय